to nai le koran mutum ke mutum pasti ayo udah jatana hambai जों तिनिया जागावो मजलिसपुर कन्स्टिट्यूट खबजात तारगरिया बिसि आम बिसिनो काइसारो रसिराम सिपाई गामिनि दङ ओ जागा तिनि माइनरिटी बुन एबा तिनि बिना आक्टार बुं बिनि जों बेखौ हरमान खाबजे बक्लास थाना परि दङ जेबा रां फुजेकसे बियालनि बागै रां फुजेकसे प्रब्लेमनि बागै बर पाइमियां दङ एबा जे बिनि परिमाने जे माने एबा जे मूल नागौ माने मूल बुद्र आमर खरि नि दङ नि जों खामा जागलो बिन ताखौ तुसार खामा जागलो जों लग लगिन सिन तेब्रम थासिन बुवा ग्रामेंगै जोंगर फाइसखौ फाइसाल बिनि बरमा जों बिन जे नांमानि बिनि क्लास 9 नि जे नोट बुक र खातार जे फाइ फाइसा बेलायके जों ताम थानाय सिन दफा एबा सिन सुबेदि बुसागौ थांगांके जों आपिकेनो जों पाले पाले मासु बालायनाय जों पाले पाले सुवा बिसिन फैनो सिन दफा सिन सुबेदि बुसान थानाय बतिनि जों तिफ्रा सांमानो बतिनि माइनरिटी मानो हायफोनो जों एरिया काइसा नै जों सिनि थामजा मुयाफोरै जों थामजा जों एकनि वान सुगै जों बि खाकुफोर दिनि बंग सुबाना फैसा दालाय खा दं फका दिनि आमपि हाय केसुबा बंग रि मामा बागै आमबाय